बेसेबांसो लस जागोन दिनै ओरैनो संग्रोबाय होननानै माने फुंनिफ्रायनो बारा माबाखौ मोनथियोबालाय सङाबा मोनथियाखैमोन आरो मोनथियाखैमोन आङो ओमफ्राय आंहाथ' फुङावनो फैयोना फुङाव फैनानै संफैबाय दा एसे बिदिनो 1000-1500 थांगोन आरो बिदि थांगोन ना 900 थाखा बिदिनो बन्द'आनो जाबाय मानिलायबाय गारि सालायो नामा आदाबो गारियाथ' जों गारि ड्राइभार अबे लाइनाव खारो नोङो दा आङो जेनेबा सान्तिपुर टु क'क्राझार खारो बन्द'आथ' ओरैनो जेनेबा बन्द' होनानै मिडियाव होखाबाय नालाय दा गारि दखान बन्द'आनो जाबाय मानिलायबाय गारि सालायो नामा आदाबो गारियाथ' जों गारि ड्राइभार अबे लाइनाव खारो नोङो दा आङो जेनेबा सान्तिपुर टु क'क्राझार खारो विंगार सानसेनि खामायनाया बन्द' जासिगोन दिनै माथो होनबावनो जेनेबा बन्द' फोसावबाय लसआनो जाबाय जोंहा एसेबाबो थाइसे थाइनैबाबो हाबोमोन ओमफ्राय दा बन्द'नि थाखाय दिनै थानाय जाबाय आरो दखानखौबो जथेस्थ' बन्द' खालामनायखौ नुनो मोनदों दखानाबो बिदिनो बन्द' होबाय नालाय दा दखानदारफ्रा मानिलायबाय दा मथा मथि बन्द'आनो बानायजोब्बाय खिन्थु माखासे गारिफोरखौ थांलाय फैलायखौ दासिम नुबाय थादों बेखौथ' सानदों जोंबो दा माने बन्द'आ होबाय माल गारि बायदिसिना खारनाय नुदों दा बेखौनो जोंबो एसे कनफिउस जादों गोनो गोथो बन्द'आ मा रोखोम मा बिदि जादों दासिमबो विंगाराबो खारदों हनै गंफा गंनै ओमफ्राय दा बिनि थाखायनो जोंबो खारनांगौ ना मानांगौ जागासिनो दं आरो दंमार नामा बन्द'आथ' बन्द' जोंथ' मैया खोनानाय जायाखै नै दहाय फुङावसो माने बुंफैदों आरो बन्द' खालामनांगौ होननानै मा दखान दाना दाथ' जों ओरैनो टायार दखान आरो पार्ट्स फानो एसे दिनैथ' बन्द'आ जाथारोबाथ' फाननो मोननाय नंला लाब जागोन ना लस जागोन बेथ' पाब्लिकनो जोबोद खहा सिगांनिफ्रायनो बन्द' जाबाय थायोमोन दा बन्द' जायैया सिगांनि समाव दा बन्द' जायैया बुहुद गोबावसै दा नै दिनै बन्द' जादों आरो बेनि थाखायनो जोंबो बुहुद बबाव थागोन बबाव मागोन मोनदों दखानदार हिसाबै आरो दखान होआबानो जेबो राहा गैया नालाय नोंथांमोनखौ दखान मोखाङाव जिरायनानै थानायखौ नुनो मोनदों जों उफाय गैया माने न'आवबो थानो सुखुवा जोङो बायहेरायाव थाबाय थाग्रा दखानावनो ओंखायनो जों दखानाव जिरायदों आरो मा खावलायहरनो सानो बन्द' खालामग्रा बिथांमोनखौ बन्द' खालामो गोदोनिफ्रायनो बन्द' जायो जोंथ' जेबो मोजांखौनो फिथाइ थायनायखौ नुवा माथो दा ओंखायनो जों लुबैयो आरो मावोबा मोजां मावनांगौ हारिनि थाखाय माबा मोनसे लाब बेनिफिट जानाय बायदि आरो खिन्थु पाब्लिकफ्रा बिनि गेजेरजों बिराद खस्थ' मोनदों खस्थ' मोनो दा हान्था मेला थांलाय फैलाय गासिबो बन्द' जानानै दङ आरो दखान जेबो गैया पाब्लिकफ्रा फैयो बिदि मैगं थाइगं लांनो ओरैनो गिदिंनानै थांफिनो आरो जोङो गुबुन समावनो नुनो मोनो गोबां मैगं थाइगंफोरा क'क्राझार बंग'लियाव जिथुनाखि मैगं थाइगंफोर थाङो बे गासिबो नैबे जोंनि साहा ओनसोल सानसे साननिफ्राय थांनाय नुयो दा बे बुस्थुआथ' बन्द' जायोबा बेफोरथ' नै खायसे बायनानै लानाय दङ आरो न'निफ्राय दिरुननोथ' गोबां खस्थ'खा दा खायसे बेफार आजार दङ आरो बिदिनो बङाइगाव क'क्राझार लाङो बेफोरबायदि मेस जायो आरो बन्द'मार नामा बन्द'आथ' जोंबो मोनथियामोन आंहाथ' ओंखाम ओंख्रियाबो संफैबायमोन हटेलाव ओंखाम ओंख्रियाबो संबाय दा एसे लस जानाय जाहैबाय आरो आंहा उफाय गैया माथो खालामनो बयबो मानिथारबायबा मानिनांबाय आंबो हटेल होयोमोन आब'आ ना हटेल होयो बेसेबांसो लस जागोन दिनै ओरैनो संग्रोबाय होननानै माने फुंनिफ्रायनो बारा माबाखौ मोनथियोबालाय सङाबा मोनथियाखैमोन आङो ओमफ्राय आंहाथ' फुङावनो फैयोना फुङाव फैनानै संफैबाय दा एसे बिदिनो 1000-1500 थांगोन आरो बिदि थांगोन ना 900 थाखा बिदिनो माइरंफ्राबो आजिखालि दामजों अरजाला माथो खालामनो मानिलायनांगौ जाहैबाय गावजों गाव